खुलुमबाय फ्रेंड्स, आं नोंथांमोननो बर'नि जि हालोद बनसुआ दिल्लीयाव बड'लेण्ड बिग्रायना फैनायनि उनाव मोनसे गिलु बालु थासारि जाहांखौसो आं नुनो मोनबाय। बेनिखायनो बेनि सायाव आं फंनैसो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैफिनबाय। जानो हागौ आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ, थेवब्लाबो आङो सासे बर' सुबुं हिसाबै बुंनो नाजागोन। जानो हागौ सोरबाफोर सुबुङा आंनि बुंनायखौ खोनानानै इसेथ' थि लामाजों फैगोन। जों मा नुनो मोनदों बे साननैसोआ जों मा नुनो मोनदों? प्रमद बर' बिथांखौ गावथारगोन होनना लानानै एरेस्ट जाबाय सासे बर' सेंग्रायानो, बर' लाइमोनानो। ओरैबायदि जादों, जोंनि गेजेराव ओरैबायदि मोनसे साननाय जोनोम जादों, जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि मोनसे जोनोम जाहोदों। बे साननाया जाहैबाय मा? सोरखौबा मुगैनाय, गावनिनो आंगो बर' फिसाखौनो मुगैनो सोलोंनाय, बेबायदि मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना बे बाथ्राखौ साननानै नाय, जों जुदि जोंनि दैदेनगिरिफोरखौ सनमान होआबा मा जागोन? दैदेनगिरिफोरजों बुंलायबाय थानाया जोबोर फिसा बाथ्रा। सानसुमा खुंगुर बैसोमुथियारी आरो दावराव देख्रेबा सोरबा दिपेन बर'खौ, प्रमद बर'खौ बुंनायखौ जों जेनेरेल पाब्लिकआ मानो लाइट लानो हायाखै? जों मानो बाराव बिरफादो? जोंनि सुबुंफोरा मानो बिरफानो नागिरदों? बिथांमोनाबो गावसोरनि बाथ्रानि थ्रयै ओरैबायदि खालामनो नाजादों जे उन्दै उन्दै बुजिस'यै लाइमोनफोरखौ माने डाइभार्ट खालामनो नाजानाय बायदि आं नुदों। बे गोरोन्थि। आरो बिथांमोना पलिटिकेल लेक्सार होदों। बे पलिटिकेल लेक्सारखौ जोंनि लाइमोनफोरा मानो बुजिनो हाया? बिथांमोना बायदिसिना एगेन्स्टआव बाथ्रा बुंबानो गावथारनो नागिरनाय, बायदिसिना गाज्रि गाज्रि कमेन्ट्स लिरनाय, बे गोरोन्थि। बिथांमोना गाव गावनि लाबालाबनि थाखाय माखासे बाथ्राखौ बुङो। बिनि ओंथिया बे नङा जे नोंथाङा सोरखौबा नायनो बानांगो, नोंथाङा पार्सनेलि लानांगो, इमसनेलि लानांगो, एटाक खालामनांगो, बुथारनांगो, बायदिसिना। बै थिंकिंआ नोंथांनि थाखाय जोबोर खहा गोनां जागोन। बेबादि मावनायनि उनाव बै दैदेनगिरिफ्रा, जायफोर दैदेनगिरिफ्रा नोंथांनि गोरबोआव उत्साह होनानै होदों, मटिभेट खालामनानै होदों, बै दैदेनगिरिफ्रा मा बुंगोन मिथिगौ? नोंथांमोना बे बाथ्राखौ अरायबो गोसो लाखि। बै दैदेनगिरिफोरा जेब्ला नोंथाङा लकआपआव थांगोन अब्ला मा बुंगोन मिथिगोन ना? आंथ' बेबायदि खालामनो थिनाखै, आंथ' पलिटिकेल लेक्सारसो होदो, आंथ' मोनसे जुक्तिनिसो बाथ्रा बुंदो। बेफोर बुंलिया सोलिखायो। आरो बेबायदि बुंनायावनो सोरखौबा बुथारनांगो, गावथारनांगो, सोरखौबा दमनांगो, गाज्रि कमेन्ट्स लिरनांगो, बेबादि नोंथांखौ बुंफिनगोन। बे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि। दैदेनगिरिफोरा माखासे बाथ्रा बुंनाया माने पाब्लिकनि थाखाय जोबोर माने उत्साहनि मोनसे मुवा जायोबाबो, नाथाय नोंथाङा बे उत्साहाव गोजाव दालांफा। बे साननैसोआव नोंथांमोना सानना नाय, थांनाय 7 सान 10 सानसोआव जेबो गैयामोन, जोबोर सान्थि दंमोन। लिडारफोरा बायदिसिना सासेया सासेखौ बुङोबाबो मोननैसो बाथ्राया जोनोम जायाखैमोन। जेरै नोंथांमोना बे साननैसोआव मा नुखो? दिल्लीयाव थांबाय, धरनानो थांबाय, आरो बेवहाय दिल्ली पुलिसा, CRPFफोरा बांद्राय गोबाव धरनाखौ खालामनो होआखैसै। पारमिसन दंना गैया बे बाथ्रायाबो दासिम क्लियार नङा। पारमिसन होदोंना होआखै बेनि प्रुफखौ दासिम बनसुआ होनो हायाखै। जानो हागौ होनो हायोबा एसे मोजां कन्डिशनाव फैगोन, नाथाय बिथांमोना दासिम होनो हायाखै। आरो एबसुआ ओरैबायदि मोनसे मुडआव फैबाय, केस होनो हागौ सोरबा लिडारखौ। एबसुआ बेबायदि केस होयोबा रावनिबोथ' लाब जानाय नङा। ना एबसुनि लाब जागोन, ना बर' हारिनि लाब जागोन, ना बनसुनि लाब जागोन, रावनिबो लाब जानाय नङा। स' बे मोनसे क्लेश जोनोम जाहोदों। बे मोनसेखौ नोंथांमोना नुदों। आरो दिल्लीयाव मा नुखो नोंथांमोना? एबसु हाय हाय, दिपेन बर' हाय हाय। दिपेन बर' हाय हायल' होननायमोनबाबो बांद्रायथ' सानजाथावना नङामोन। सोरबा सासे मानसिखौ होदो, ओरैबो जों माने साननानै लाजागौमोन। नाथाय बेबो गनायथावना बाथ्रा नङा। जेबो दाय गैया, फोरमान गैया, हाय हाय होनजाया। बे जोंनि गावनि सायाव जुमुदै गारलानाय। नैथिया जाहैबाय मा? एबसु हाय हाय। दिनै जों जुदि सोरबा सुबुङा जों बुङोबा बनसुआ दिल्लीयाव बिग्रायनो थांनानै एरेस्ट जाजोब्बाय, लासिं सिं बनसुआ हाय हाय होनबा बनसुआ माबायदि मोनगोन? आरो सोरबा सुबुङा जुदि बनसुआ हाय हाय होनबा जों माबायदि मोनगोन गोरबोआव? जों बर'निनो मोनसे आफादखौ इनसाल्ट खालामदो, बेखौथ' जों मोजां मोननाय नङा। होखांजानायनि दसे उनावनो एबसुनि सायाव रागाखौ दिखांबाय। एबसु हाय हाय, दिपेन बर' हाय हाय, बायदिसिना हाय हाय हाय, नङा होमबा? एबसुआ सोर? बर'। बनसुआ सोर? बर'। दावराव देख्रेबा सोर? बर'। सानसुमा खुंगुरा सोर? बर'। दिपेन बर'आ सोर? बर'। प्रमद बर'आ सोर? बर'। इउजि ब्रह्मआ सोर? बर'। मा रावजों बुंबावगोन बेखौ? जेबो राव गैया। माने बुंदो सोर? बर'। आरो बुंदो साफ्रोम लिडारखौबो खनसेनो बुंखादों, उइदाउट एनि प्रुफ। आरो दा एबसुआ केस होनो ओंखारबाय। हामबाय, दानियाबा होसोलायबाय थादो, बुदलायबाय थादो। बबेबा नुबानो बनसुनि, बै आबसुनि नायलायदो। आरो जायफोरा बुदलायगोन मोनसे समाव मा जाहैगोन?
बिसाजों बिसाजो आलासिबो जायोनो हय अब्ला मा जागोन कन्डिशना मिनिथावना जाया होमबा बर'फोरा गावस्रानानै जोबोर मोजां मोनग्रा हारि नङा होमबा एनडिएफबिआ टुक्राब्रै बिएलटिआ गावाखै न' दाउ एबसु पिटिसिआ माने गावनानै बिराद मोजां मोनो माने दसे समबो जोबोर खम समावबो जों ज' थानोनो हाखाया खोमा जातियानो बे बेलेग धरननि नामा माने गावस्रा गावस्रा थानो मोजां मोनो नामा बर' हारिया आं बेबायदिसो बुंगोन आरो हुमखि होनाय नुदों एबसुआ मा वार्निं मोनसे होदों जुदि बेबायदि खालामबाय थायोबा आयेननि बेबस्था लागोन डेम'क्रेटिक आयेननि बेबस्था लागोन बेबायदि आयेननि बेबस्था लानाया जोंनि हारिनि थाखाय माब्लाबा मोजां जाया आरो जेब्ला केस होगोन बिनि उनाव मा जागोन आरो जेब्ला लिडारफोरखौ केस होगोन बिनि उनाव मा जागोन बे केसा मानहानि केस जायोना मा केस जायो मिथिया जायखिजाया केस होनायनि उनाव मा जागोन बिसार जागोन दरकार नोंनि लाइफआबो नस्थ' नोंथांमोननि बिग्रायनायाबो खहा जागोन आरो पाब्लिकआ मा जागोन मिथिगौ पाब्लिकआ जागोन गोनो गोथो सोरनिया कारेक्ट सोरनिया सैथो जायफोर नोंथांमोना माने कमेन्ट्स लिरो गाव गावनि साइड लानानै कमेन्ट्स लिरो सोरबा एबसुनि जाना कमेन्ट्स लिरो सोरबा बनसुनि जाना सोरबा गुबुननि जाना कमेन्ट्स लिरो बै कमेन्ट्स लिरनानै बै कमेन्ट्सखौ लिरनानै हारिखौ फोसाबनो हाया बै कमेन्ट्सनि दारै सोरनिबा रियेलिटि बा नंखायखौ नोंथाङा प्रुभ खालामनो हाया मायो सैथो मायो नंखाय बे कमेन्ट्सनि दारैबो जाया बेनिखायनो आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन जि खौसेथि बे खौसेथिया लासै लासै गुरुं जालांबाय थादो बे खौसेथिया लासै लासै गैया जालांबाय थादो बेखौसो फोरमायनाय जादों बे कमेन्ट्सफोराबो जोङो माखासे मानसिफोरखौ माने रायनायखौ नुयो आथिखालाव मोनसे कमन वार्ड बे जाहैबाय मा माने राजखान्थि लिडारफोरखौ रायनांगो एबसुखौ रायनांगो बे जोबोर कमन वार्ड जादों आरो साननैसोनि थाखाय मा बनसुखौ रायनांगो आरो सबसे गिदिर मोनसे डिमेरिट्स दंबावो जोंनि गेजेराव दा नुजाबाय थादों बे डिमेरिट्सआ जाहैबाय मा उन्दै उन्दै लाइमोनफोरा माखासे बेबायदि लिडारफोरनि बाथ्रा बुंनायखौ नंथारगौ सानना लानानै डाइभार्ट जालांगासिनो थादों नोंथांमोना अरायबो गोसोआव लाखि सोरबा दैदेनगिरिया जुदि पलिटिकेल लाइननि लेक्सार होदोंबा बा बिथाङा जुदि पलिटिकेल बेकग्राउन्डनि मानसिबा नोंथाङा हुसियार जादों नोंथाङा गावखौ बासायनो सेस्था खालाम नोंथाङा बेजों बिरफाबा नोंथांखौ बे इउटिलाइज खालामगोन नोंथांनि फाफ्लियाव दोननानै सिलाय गावबाय थागोन मालाय जेब्ला गावनि थांखिया जाफुंगोन अब्ला नोंथांखौ जोखारनानै दोनहरगोन साइडआव बेखौनोथ' खालामबाय थादों नङा होमबा बिनि बादै मा जादों नोंथाङा मदद खालाम हेफाजाब खालाम नाथाय लिडारनि बुंनाय बादि सम सम बिरफानायाबो गोरोन्थि एसे जाज खालामनानै नाय आरो खुगाव जि फैयो बेखौनो सोरखौबा इनसाल्ट खालामनानै दाबुं बेबो गोरोन्थि जोंनि हारिनि मान सन्मान जि दं बे लासै लासै डेस्ट्रय जालांगासिनो थादों माब्ला बर' हारिनि सुबुंफोरा मान सन्मान लुबैया नामा मान सन्मान नाङा नामा जोंनो मान सन्माना मा बर' जातिनि थाखाय गोनांथि नङा नामा जों जाबायदि गावनि दैदेनगिरिफोरखौनो इनसाल्ट खालामो मुं सुयो बायदिसिना बुङो जेबो प्रुफ गैया दा बिथांमोना दिल्लीनिफ्राय फैनानै आसामाव फैनाखि आसाम बन्द होगोन बा बायदिसिना एक्सन लागोन बेबायदि बुंदों मा एक्सन लागोन मिथिया आरो बिथांमोननि एक्सना एबसुनि सायावबो जानो हागौ आरो आसाम सरकारनि सायावबो जानो हागौ आरो बिटिसिनि सरकारनि सायावबो जानो हागौ मा रोखोमनि एक्सन लागोन बिथांमोना मिथिया बिनि उनाव आरो मोनसेया जाहैबाय मा बेबायदि एक्सन लानायनि उनाव रिएक्सन खालामगोन सोर एबसुआ आरो एबसुदो बनसुदो रिएक्सन जायोबा बिनि जि नुथाय सिनारिअ बे मा टाइपनि जागोन बेखौथ' बुंनो हाया जानो हागौ बे हिंसाबो जानो हागौ हिंसा टाइपनिबो जानाय चान्स दं आरो बेबायदि हिंसा जानायखौनो गुबुन हारिया लुबैदों आरो सोरबा सोरबा बर'नि दैदेनगिरिफ्राबो बेखौनो लुबैदों